Boro gunda, gunda. आंथ' सबानानैलाबो हासुगु होगौमोन बे बुरैखौ खाथियाव मोनब्ला आङो दिनै ब्लग भिडिअसो होनो गोनांमोन नाथाय बे भिडिअखौ नुनायनि उनावहाय रागाया ओरैबायदि जोंदों मोनब्ला बे बुरैखौ साला जाग्रायाव होनानै सिरि दोनगौमोन आं जोंनि बर' हारिखौ माबायदि बुंनानै रायदों बे बुरैया नोंथांमोना खोनासं बे निउस पर्टेलनि भिडिअखौ आङो नोंथांमोननो क्लिप खोनासंहोनो गोसो जादों বড়োর কোন জায়গা আছে ইয়াতে অসমত জায়গাই নাই বড়োর এত জায়গা দিছে কি নাম যে আমার যে অসম নীতি খাইছে এই আসল তার কি নাম আছে আমাক আইন লাগে আইন খেল লাগে আমাক চলব লাগে এখন গুন্ডা বড় গুন্ডা মানে বিটিসি হরবরা এনে बे बुरैनि बुंनायखौ खोनानानै ओरैबायदि रागा जोंदों बे बुरैखौ सबानानै हाथाय सिरि होजोबनो गोसो जादों आं माइरिबो रागाया नुनायनि उनाव ओरैबायदि जोंखादों साला जोंनि बर' हारिखौ बुंनो फैदों गुन्दा आरो मा बुंबावदों जोंनि बर' हारियालायनो आसामाव जायगा गैया बड़ोर कोन जायगा আছে ইয়াতে অসমত জায়গাই নাই বড়োর नोमफा खिन्थाया हा नोमफा खिन्थाया जोंनि आबै आबौफ्रा बुंनानै गालांदों जोंखौहाय बे हाखौ जावोब्ला जोंनि आबै आबौनि हारा मोनगोन होननानै मोनथिगौ हा बै समाव नोंसोर हा गोसोम जायगाखौ आसाम खालामना लानो हानायखाय ओरैबायदि गोग्गाना बुरै नों जारिमिनखौनो मिथिया जानो हागौ सिदा बुङो नाथाय जोंनि आबै आबौआ जोंनो खोन्थालांदों बै समावहाय जोंनि बर' मानसिफ्रा बड'लेण्डखौहाय हा होननानै लायोब्ला जोंनि रायजोआ मा आसामल' मा हा गोसोमल' मेघालयाबो गोलैयोमोन मोनथिगौ जोंनि बर'नि एरियायाव नाथाय दिनै जोंनि बर'आ जाम्बाखाय नोंसोरो जोंखौ थगायनो हादों जारिमिनखौथ' आं फरायाखै नाथाय जोंनि आबै आबौमोना जोंनि खोमायाव बेबायदि खोन्थालांदों मिथिगौ ना दा बे बुरैया जोंनि बर' हारिखौनो गुन्दा होननानै बुंदों खिन्थु आं बेयावहाय रागा जोंदों बेखौहाय बिनि बे रावखौ मोनसे हारिखौहाय गाज्रि राव बाहायनाया बियो आइन बेरेखा बेखौ गोख्रैनो एक्सन लानांगौ जोंनि आबसु आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा मा खालामनानै दं आरो दाख्लैसो दाजानाय बनसुफ्रा मा खालामनानै दं बिनि सायाव एक्सन लानो जों गुबुन हारिखौ जों गुबुन जाथिनि बागै मोनसे राव गाज्रि बुंलाय जोंखौ दानो एक्सन लायोना लाया दानो एफआइआर होयोना होआ किन्तु जेरावबो गैया मोनसे जाथिखौ बेबायदि गाज्रि बुंनाय जिखि हारियानो जाया मानो रावनिबो हारिखौ निन्दिनाय जेरावबो गैया जुदि नोंथाङा निन्दियोब्ला बेयावहाय आइन बेरेखा जागोन होननानैहाय बयबो मिथियो नाथाय बियो बुरै बुंनाया जोंनि बर'खौदि आसामाव जायगा गैया बर'आ गुन्दा आबसु बेफोरबायदि नाम लादों किन्तु बियो आइन बेरेखा बेखौ गोख्रैनो एक्सन लानांगौ आरो बिनि सायाव एफआइआर जानांगौ अब्लासो बे बुरैया दै मोनलोंगोन आंथ' सबानानैलाबो हासुगु होगौमोन बे बुरैखौ खाथियाव मोनब्ला ओरैबायदि जोंखादों आं नुनानैहाय बड़ गुन्डा ओइ बुरै नोंनि नोंसालाफ्रा गुन्दा जानो हागौ मालायखौ रेप खालामबायग्रा नाथाय जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि दाबुं मिन्थिबाय बुंखायो सिदा खोथाखा बे भिडिअखौ नुनायनि उनाव किन्तु ओरैबायदि रागा जोंदों ओरैबायदि हाइपार जादों रागाया किन्तु खाथियाव मोनब्ला हमथानो हानाय नङामोन दे बे बुरैखौहाय सबानानैलाबो हाथाय सिरि होजोबबायमोन आं माइरिबो बे बुरैनि खोथाया जोंनि आसामाव थानाय एबा बिटिआर ओनसोलाव थानाय गासै हारि माहारिखौहाय हारिजों हारि दाङाबाजि खालामनो नाजादों बिनि खोथाया आङो बेखौसो सानो बे बुरैया मानि थाखाय बुंनो पावार मोनदों मानि थाखाय साहस मोनदों मानोना जोंनि बर'आ दिनैसिमबो खौसे जाया हाजारखि जों होख्राव होख्राव बुं हाजारखि इउटुबारफोर बुं जोंनि बर'फ्रा दिनैसिमबो खौसेनि लामायाव गैया बेनिखायनो जोंखौ मालाय हारिया नारसिननो निन्दिनो बोलो मोनदों आङो बेखौसो सानो आरो आङो थांनायसो साननैसो सिगां मोनसे निउस नुदों पि बर' आरो एम महिलारिखौ लानानै एम महिलारि सारा बुंदोंदि पि बर'आ बिजेपिखौ बिटिआरनिफ्राय हाथायनो थाखाय एम महिलारि सारजों रायलायफैदोंमोन होननानैहाय एम महिलारि सारा रायजो राजानि सिगाङाव आरो मिडियानि सिगाङावहाय बुंदों थिग दङ मानियो जोंबो बेखौनो नागिरदों नोंथांमोना ज' जानो हायोब्ला जुदि गुबुन पलिटिकेलखौ नोंथांमोना आउट खालामनो हायोब्ला जोंनि थाखायबो बेयाव मोजां जोंबो बेखौ गायसनो रायजो राजाफ्रा आरो नोंथांमोननि सायावहाय आखाइ खबगोन जोङो आर'नाइ गानहोगोन नोंथांमोना जुदि बेफोरबायदि ज' जानानै रायज्लायनानैहाय नोंथांमोना बिजेपिखौ एबा कंग्रेसखौ बिटिआरनिफ्राय आउट खालामनो हायोब्ला बेखौसो नागिरो जोङो दा मानि थाखाय जोङो बर'आ गुन्दा
बर' हारिनि आसामाव जायगा गैया मानो बुंजादों जोङो बेफोरबायदि जुक्ति गैयैनि थाखायनो बयजोंबो नारसिनजानो बोलो मोनसै आरो बे बुरैखौथ' आङो रायब्लाबो थोआखै दासिमबो रायब्लाबो थोआखै साला जाग्रायाव होनानै सिरि दोनगौमोन बे बुरैखौ बबे जायगानि बबे डिस्ट्रिक्टनि बे बुरैया खाथियाव मोननायमोनब्ला बेखौहाय साला ओरैनो बुरैखाबाय जारिमिनखौनो मिथिना मिथिया बे बुरैया माखासे नोङो ओरैबायदि जोंखादोंलै बे निउसखौ नुनाय लोगो लोगो हेमेन्त बसुमतारी सारआ मा खालामो बिथाङा इन्जुराखौ सायाव मोजां गोदान न'आखौ गोदान नुनायनि इन्जुरखौ लिरो नाथाय सिङाव दहनग्रा गुदुं खालामना दोनो बिनि जाल गोजा गासिबो दा जोङो रायनो हायो बिथांमोनखौ मानो रायनो हाया आङो बेफोरबायदि निउसनि बागै जेबो खोथा बुंला सानो नाथाय बेफोरबायदि नुयोला रागा जोङोलै सयथिबो थानो हाया किन्तु आङो दहाय फुङाव जा नुसनदों नुसननायनिफ्रायनो ओरैबायदि जोंगासिनो दंखायो मने मने आंनि डिउटिया माला सुथि जायो बे बुरैखौ हख्लायथारगोन आं दिनै बेफोरबायदिल' सानना दंखायोमोन आङो नाथाय आङो दाबो थोआखै भिडिअआ गोलाव जागोन नांगौ जायोब्ला बिनि सायाव भिडिअ लाबोफिनगोन जोंनि बर'आ खौसे जानाया जोबोद गोनांथार आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा खौसे जानाया जोबोद गोनांथार नोंथांमोना जुदि बेफोरबायदि मिलायनानैहाय पलिटिकेल खालामनो हायोब्ला जोंनि बर'निल' खालामनो हायोब्ला जोङो बेयावहाय गोजोननाय दङ जोङो बेयाव गोजोननाय दङ रावबो रायजो राजाया बुंनाय नङा दि बे मोजां नङा नाथाय नोंथांमोना जुदि गोरोबनानै फैगोन नोंथांमोना जुदि आखाइ मोनसेयावनो आखाइ खबनानै फैगोन अब्ला जों वेलकाम नाजावगोन जों बरायगोन नोंथांमोननि गोदोनायाव आर'नाइ गानहोगोन आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय नाथाय नोंथांमोननिसिम मोनसेल' खावलायनाय भिडिअखौ नायनानै शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय